खुलुमबाय वेलकाम बेक टू माय चैनल आसिया बर' चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावनाय थाबाय दायो फुंनि ओंखाम संनो नागिरदों ओंखामखौ संनोसै दायो थेमाबा माइरंखौ सुना लायनोसै दायो कारेन्टबो गैया मैया हरनिफ्रायनो गैया अखा गोबां हादोंमोन ना हरावहा अखा बिराद हाबाय नों मानो बाजाबाय थायो लनदांदांनो दायो ओंखामखौ बहायना लाखाबाय दायो ओंख्रि संनो रेडि खालामनोसै दायो लोगो नोंथांमोन आंनि दिनैनि फुंनि भाजाया जागोन मोदोमफुल बिबार एबा मैथ्रु बिबारबो बुङो जोङो नोंथांमोना मोजां मोनो ना मोना बे बिबार माबा मोजां मोना गोखा मैगं जानो गोखा मैगङा आंनि थाखाय फेभरेट खासो मोदोमफुल बिबार ओंखामा जोंना मोनसिगोन मोनबाय दायो सेन सानाय ना खांख्राइ बाथोन आयु वाव बाबा नाखौ दिन्थिलाय रोनायनि नाखौ दिनै ना सेनाव ना मोनबोदों फिसा फिसा ना जोबोद गोथाव जाखागोन दिनै मोदोमफुल बिबारा नायदो नाखौ फिसा फिसा नाया गोरलै गोरलै खद जाखागोन नै फिसा फिसा गोरलै गोरलै जोबोद खद जाखागोन दिनै नाया जोबोद गोथाव जाखागोन दिनै फिसा फिसा ना गोदान ना दायो जोनोम जानाय फिसा फिसा ना नै खद जागोन मैगङा दिनै जेबो गैया जोबोद साफाखा नाया नै फुङावहा आफाया सेन सानानै लाबोदों नै दायो बे इसिं न'आवहाय बाबाया संगोन बेयावहाय नाखौ एवगोन रेडि खालामना लाखाबायले नाया दायो एवसिगोन आरो ज्रेमनो बायजोआवहाय बाहेराव बारान्दायाव मोदोमफुलखौहाय खारैजों एसे रुनानै लागोन दायो फैबाय आंनि बोराय अदाबाव दे ओंख्रिखौ हरलायबाय बिबारखौ खेरखाखौ लाबो दे ओइलाय दाना मोदोमफुल बिबारखौ मैथ्रु बिबारखौ होनोसै पियास होबाय ना हांफोरायना हो बिसोरो आलायखा जोंना खारै सरथाया बेवहाय एसे खारैखौहाय सरना लादों नै बेखिनियानो जागोन एसेबां खारै होआ माहाय जास्ट गोखाखौ एसे खारहोनो थाखाय खारैखौ मोजां मोना थावखौसो मोजां मोना आयौ थावखौसो जाना मोजां मोनो बाबा खारै एसे होगोन गोखाया बारा जागोन जे दे खारैखौ मोजां मोनानो जोंहा फिसालाया खारैखौ एसे होगोन नोंनि माबाया नै हांसो
गोखाया एसे माने खम जायो आरो खारैखौ होयोब्ला आरो जानायावबो खवाद जायो खारै एसे होनानै एसे दोननानै लादों नै आरो आधा बाबाया एवदों बेखौ मोदोमफुलाव होगोन गोथाव जायो मैथ्रु बिबारा खायफा गोखा होननानै जानो हाया नाथाय संनो रोङोब्ला बिराद स्वादिष्ट जायो आरो फिसालाया खारै होनायनि एसे आं रागा जोंदों दायो बेनो दावदै दैसे एवनानै होनोसै र' दावग्रंआव फैदों आङो दैथामल' दंखायो नै आंल' दंखायो नै दैसे लानानै थांसै आङो दैसेखौ बाबानो एवनानै होनोसै खारै नांबाय हो बारा होआहाय दायो नाखौ होनोसै नै एवफ्रामाखै एवनानै लादों गेब्लेलांगोन एसे वाव दायो जाबायलै माइ नाखिना होदो नाया गेब्लेगोन वा जोबोद मोजां जाखादों रोमोगोन खारै मैगं जायालाय दावदै दैसे एवना होनोसै खामनोसै र' गोथाव ना बाबा दावदै भाजिया थाथो दे खांख्राइ बाथोन ना भाजा मैगं दै दायो जानोलाय मादि जादों बरिया जादों जानो खांख्राइ बाथोन सलानि ना भाजा टेस्टी खांख्राइ बाथोनखौ बाबाया मेवा मोखैजों बानायदों जोबोद टेस्टी जादों जोबोद गोथाव जाखादों मोनसे मोनजानाय हायाव गोलैबाबो न' मोजां बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय खाम खालायाखैदोंनो बाय बाय होफ्लांबाय दे निमाहा हो